이다가 미신홍의 브라다는 이야. 나라바는 드럭 탕리래이. 무상만 해등래. 지금 얘는 거래. 이거가 됐어. 감사보 뭐 갈아줘. 다 목에 좀 쓰시그나마. 놀라는 게 항식이야나. 뭐야는 갈랑래야. 니네 새로 오픈이 른바이. 몇째 나. 같은 누가 우리 것이 있는 거야. 미야 뭐야 또 잡으나이. 뭐나면 미야 뭐나요. 이따가 말 안로 당바이 안로 다 다시 당도 당가 뭐나가 이따가 말하다야 내가 안 호타랑시 호타랑시 비지 힘바이 안뭐 지금 와서 호타고 바지야 이거 뭐나면 거 많이 약시바. 마군 kerja aku maku ke kau lang hama radang rabalon dan manti rau begia sane jo songoi kawai borsab yau tansele ada udah punya ke sane jo songoi jai jabai undubai sekarang bai bai oh maba biba dini maba sirna pilih bai deng ce bima ada kasih mana ada apa itu dia nozo mana mana ambil tuition फोरोंगासिनो दं आरो दसे उनावनो बै न'खौ फाहामनो मिस्ट्रिफोर फैगासिनो 너네 캡슐 लोंसेयाबा ना Pak जानाय नङा 캡슐 लोंसे नांगौ 간다 बिनि लाइफआ मा जानांगौ एगजामानो खाथि मोनफैथारबाय आंनि बिथा आंनि न' आंनि सिला मानसिखौ लिंना लाबोथारबाय आंनि न' जौखौ मान मोनलोङा जाखो दे बिमा जाबाय दिनै खनसेखौ पारमिसन मोना मालुना मानसि दिनै खेबसेखौ नोंनो होदोब्रा बाजै आरो बबावथ' थांबावनो गिदिंलाबाय थानोबो बाबायना
दस्रा जायगायावबो थांबाय सोरनाव बिहैबाव जायगा बिहैबावनो एसे जायगा होदो बहाय मोना जायानि आदा बिथा हरनानै जाबाय थांसै सारमोननो जौखौ नांबावगोन नामा दोननाङालै सार बुबक थांदो सर इसके साथ देख लगी बेटा kasih mati kan sih ada menau gelas kenapa ini sih गिलास लाबोदोलै आगै सना माइनाव लोखि सरस्वती पार्वती जोंहा दङ लाबोखादों बेखौ लांदो गिलास जायो जोंहा लोङो आलाते तु फुङावनो फैदो दिनै बुंबायमोन नालाय टाइमा एसे बारद्रायदों gelasखौ लाबो फुदोलै सोरखौ gelasखौ लाबो गोथैसैब्रा खुगानिखौ सावगोनसैब्रा दे बिसिबां लासैब्लालाय मा मावना जानोलै बेखौ जानो लांदो नोंना नैबे मोनसे सफैबाय बिसिया जायाखै दालाबा जाबायब्रा र' मा एसे हाखादावब्रा आंनिफ्राय लुगैनाय बारा जादों नै गोरलै हांग्राय हाथाय गैयिजों नै बर' हारिनि नै नै जौआ सोर थांनो इसे नायनायखौ आंबा सौखुदोंसो हाथायजोंबो हायाखै बेखौ जानोलै बेखौ जाग्रोसै लांजायजोंसो गब'दों बुंखाबायना लोंदोलै हमफै नारजि गोरान सोरखौ लांमालायबाय थाखोब्रा लोंनायाथ' लोंगोन दावखोबायबो ना आं दावखोबाय दावखोथारनांगौ बे बांद्राय सिरि सिरि जाबाय आदा दावराव जानांगौ लोंनायाथ' एसे दोनहरदो दामनाय देनायफोर दं खोमा बायनोखौ हरदो थायो हिन्जावलाय थायो हायो आं बेखौ एसे दामा जायो आगै माइनाव लोखि सरस्वती पार्वती बे दुंदुं दांदां दङबा लाबोदोलै दामनायफोरखौ माबा मोथो सिरि सिरि माबा गाहांसो मोनलायलांबाय एसे बारल'लाबायनोसै दे लाबो दे बेबो नों बुंनाय लोगो लोगो बुंबाय हा मा मेथाइ नांगौ बेफोरजों गोरोबनाय बेफोरखौ होलाबायजोब्रा जिरायखौनो जिरायाखै ए बेबो सोलियो दाखालि दै गुदियाव बारल'नां खुग्लुबनाया গোলাপ নদীর आंनि जिउ अरायनि समाव सुग्लायो आंखौ गोलाप नदीरा आंनि जिउ अरायनि समाव सुग्लायो গোলাপ নদীরা
हाथुर हाला चाहर आगा बंग अंक हेराया करा गया गुलाब मुदिर नहीं जीर हो जाए सो शुदाई नहीं गुलाब मोदीरा सिबुलानि केबिनेट सार बिसोरो मोजां मानसिलै सार माइनावनि उनाव जों लोंफाबाय थाग्राया ओइ मिस्टार बै माब्ला न' गैयालै सार फैसा गैयालै दङ गैया आंना 10 थाखा एबा गिनाव दङ 10 थाखासो दङलै नोंनाव 10 थाखा सार बे जों दासै 10 थाखा है जायाखै हामाखै जों लोंग्रासै सार सार इसे सार सार बेयाव जौ लोंग्राफोरसो जौ लोंग्रा औ माने बेहाय बिसोरो जौ लोङो औ सार बायना लोङो औ सार आरो बे पुलिस खारफानायालाय सोर जाखा जोंनि थानानि असि सार थानानि असि औ सार थानानि असियानो खारफाबाय औ सार माना मिन्थिया सार नंगौ औ आदसा
ए माथो बाजियानो माइरं जावफैदोंलाय सार फंबाय खोथा एसे बेले बेजे जाबाय माथो दिनै जों नोंनो मावथ'नो हानाय नङा नामा मानो आदा मानो माने बै माइनावनाव मैया बारजों न'आनो गेग्रेजोबना दङनो इन्जुर सिन्जुर बेलथायजोबदों दा बेनाव मावनो लिंहरथारदों आंहाबो न'खराव रावबो थानाय जाया मोसौ मोसा हाबफैजोबथारो अब्लाबो बे सानसेखौ नेथारदों नामा सार फंबाय आंनिखौ मावगानोबा गाहाम जागौमोन आदामोन माबालाय सार माइनावनाव जौ बथलसे बुंहरखानायबो जाबाय ओंखायनो दिनै नोङो थाथ'थोंसै सार नों गाबोन मावफैफिनखानोसै बे माइनावनि एसे देरसिन जाबाय नोंसिना बे साइनिखौ मावना होला नों सिथा माखौ बिगोमा बादि लेब बखिनोलाय सारा हारसिं मानसि नों मोसौ मोसा हाबलांजोबो हारना मोसौ बोरमाल'सो हाबगोन हजोंदि माइनावना मानसियानो हाबगोन बेहाबो उसुबिदा बेरा बायजोबथारदोंनो माने ओंखायनो बिनिखौ मावहैदों दे सारनिखौ गाबोनबो मावजागोन ना दे होमबालाय आदामोन बिदिनो जाथोंसै हामबाय दे बिदिबा आं दुगैहैनोसै थांलाय दुगैहैदो नै आनै माइरङा जावखांबाय आं दे होमबालाय बाजै सोरबा लाबोदो फैसाखौ लांफाखादो नों गाज्रि मोनाब्ला फंसे बाथ्रा बुंगौमोन आं आगै मा बाथ्रा लादों बे एफा गिदिर न'आव फिसा फिसा सानैल'जों बोरै थानो नोंसोरलाय माबा मोनसे राहा लादो आं बेफोर बाथ्राखौ जेबो सानथ'वाखै बाजै थेवबो आं बुंनाय बाथ्राखौ खनसे साननानै नायाखै नाथाय बाजै बै समनि बिसुंबायादि आंनि गोसोआव दासिमबो जाखांफैबाय थायो आंनि बिजुलिखौनो गासैबो गोसोखाङो बालें-लें सादोरजों समायनाय खानाय रुमबां-बां बिखाफां दां-दां आयनाजों समायफ्लेनाय सोर नोङो बर' सिख्ला सोर नोङो बर' सिख्ला दखना बालें-लें सादोरजों समायनाय खानाय रुमबां-बां बिखाफां दां-दां आयनाजों समायफ्लेनाय सोर नोङो बर' सिख्ला सोर नोङो बर' सिख्ला
मा नोंदि बर' जोंनि दख'ना बालें लें सादोरजों समायनाय खानाय रुंबां बां बिखाफ्रां दां दां आयनाजों समायफ्लेनाय सोर नोङो बर' सिख्ला सोर नोङो बर' सिख्ला सोर नोङो बर' सिख्ला सोर नोङो बर' सिख्ला Mana? Ang nunggu saja belum tahu. Dulu masa kalian jangan sampai. Hari ini saya usia jangan bebeli dan juga macam akan sedang. Antum begini ayat itu. Ang sangat sesembar. Gubun itu kan penilai. Dia dengan gubun segera penilaian nani. Dua benar nani itu. Ada kena sesembar. Ang luar kiman. Ada tapi itu untuk sekarang permanen. Nunggang ni sigaw, kali ni dua belas segera penting kerana ni dua betul dan ni kardan. Antum itu sini akan serkan. Antum itu besar ada. Nunggang apa semua itu. Nunggang nunggang di sini ni malbai. Nunggang biji. Kardan aku maklum. Aku tu dengan besar berkat sini tu. Untuk satu sultan nak buat. Tapi nunggang ni nak pombai. Antum maklum nak. Jangan hanya berharga. Antum tu dia kata. Ibu nang mainaw, खामानिफ्राबा माबोरै जाखो? जोंथ' जेसे हागौ मोजाङैनो मावदों बायदि मोनदोंमोन। जोंनि जोंथ' जेसे हागौ एसे मोजां मावदोंमोन जोङो। नोंबा फसन्द जाखोना जादिया नायदो। जायाखैबा मावफिननो हागोन। खामानियालाय मोजाङैनो जादों गुमै। मानोथो गाज्रि जानो? आगै माइनाव जों मावनाय खामानिया मोनसेबो गाज्रि जाफेरालै आगै बायलै गंसे बायबावनोसै नामा? खनसे एबाराव फैसानि फैसा नांलायलादो गुमै। र' आंनो लायना होफिनसै गंसे। बाराबो लोंजायालै फंबाय नारजि गोरान। हजों हिनजावा सैथो खालामथारबाय दासान्दि आंखौ बारा बारा नुनानै। Macam ni saja. Semata. जिराय सार। आगै बायनानै सारफैदो सिगां गंसे लाना फैथारदो। जिनिसानो होनब्लाबो गोरायानोलै। औ। औ र'। Gila, saatnya gila. Hyper, gila. मा खालामनो सिन्थाजोंनो दिनै आं लोंनो गोसो जाबाय। बेफोरबायदि जानांगौ सार। बेफोरखौ लोंब्लासो दुखु दाहाया गोजान जायो। सारबो मोनसे जाहैदो। औ दे जागोन दे गुमै। जानांगौलै। बोरायखौ दानागार सार
जायाखै बिबोनां गनाय माइनाव साराबो दुखु जादोंनो जोंहाबो मेंनाया एसे खारखोनायनि बे दुं दांदांखौनो दामना होलायदोलै मोनसे मोजां नायनानै सिन्थाजों एसे मोसानो लुबैदों आंबो Bodolen hero, nama mata pakai dalam hero. Oh, bodolen hero, nama mata pakai dalam hero. Hey, jelau kau pusat, ah bahai lap samsap, lap sata. Oh, bodolen hero, nama mata pakai dalam hero. Oh, bodolen hero.